हेलौ लोगोफोर नै आंहा ओंखाम जानोसै अननानै जोबजासे नायलांदोलाय नै आङो दा अनलाजों दाउ बर'नि ओंख्रि ओमफ्राय नै टमेट' खोरदै सावनाय बाथोन लोगोफोर नै ओमफ्राय नैबे अनलाजों दाउ जानोसै अननानै जोबजासे नायलांदो सनाफोर आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदानै नायसन दंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होलां दे लोगोफोर अननानै जोबजासे नायनानै होलांदोलाय मोजां मोनोबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामना होलांदो थुदो लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो आङो ओंखाम जानोसै अनलाजों दाउ सनाफोर बेदरा ग्रोन ग्रोनथार बेदर जागोनसै आं लोगोफोर जों अनलाजों दाउजों जायो जि गोबावसैमोन नै दिनैहाय जानो लुबैनानै जाबाय जि टेस्टि जादों
नै लोगोफोर आंनि दिनैनि जानायनि भिडिअ बेखिनियानोमोन बाय सनाफोर बेखिनियानोमोन